हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शन यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' गाइस आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय दिनै जोंना जोंनि गिर्जारि सानडे स्कुलनि पिकनिक जानो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेवहायनो जोङो थांनो नागिरदों आंनि ब्लेसिं मामा फिसाजो ओमफ्रायो आं ओमफ्राय हासबेन्ड आरो आंनि बिखुनजो जोङो जयै थांगोन आरोना लोगोफोर। स्कुटि गंसेयावनो साब्रै जाबलांनोसै आरोना लोगोफोर माथो उपाय। ओमफ्राय मानसिफोरा खायसे थांबायबो जानो हागौ। ओमफ्राय जोंना स्कुटि दङ नालाय आरो खाथिखा ओंखायनो जों आरामसे थांसै होननानै ओंखारबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो शेयार खालामलायसै होननानै आङो ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ बयबो नायलांजोबगोन आरो नायनानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होगोन। फुदु बिदिब्ला जोंजों लोगोसेनो मा थांसै। लोगोफोरनो जोंना बेनो पार्टिया ओइलाय दाबा दोङो दा हायोबा मामि पलि पिकनिक स्पटनाव नै जोङो दिनैसो गामिनि पिकनिक जाफैनो मोन्दों। सेंग्रा सिख्लाफ्राबो युथ केम्पआव थांदोंमोन दा दिखियाजुलियावहाय दिनैसो ज' जाफैबाय नै गामिनि गिर्जानि। नै फैगासिनो दङ गिदिर गिदिर बास एकदमबारे बुंबाय ओरै बरथिब हनै ओइ साहाबो दंहैसै ओरैबो दाख्लैफोरथ' बांसिन दंमोननो। नै लोगोफोर ट्रेन गाखोबाय जों ट्रेन नायना लादो नोंथांमोनाबो गाखोबाय जों ट्रेन ओरैबायदि इन्टारेस्टखा। हमबाय थादे
नै जोंनिया नै अमा बेदर होखावगासिनो दं अमा बेदर संखावगासिनो दं नै पिकनिकनि ओरैबो दं नै बेदरनि सिन्था गैया पिकनिकआव गोसनबान दे ओरै हनै महिलाफ्रा मैगं हागासिनो दं र' नै ओरै बे मा इयादै ओंखाम दालि आंबो लाबले अयथासार गुदुं जाबाय औ आलु नंनाय मोजांलै बिदना लाबोले बिराद मोजां मोदोम मेजेम बिराद मानसि फैगासिनो दं नै आरो खादासेबावसो नै लुसनगासिनो साराय सेखासै बा जागोन जों दिनै लिंहरनाय खमला मोनजाफानायसैलै नै जोंनिया गामिनि पास्टर साबना बोसोरसेयाव खनसे इदि ज' जानो मोनना लागो जोंखानाया सोरांनाय मोनखाय एकदमबारे ओइथिं दाउ गोदागासिनो मोननाय सासे गुमैया खाथियावनो बिराद मोजां जोंनिया पिकनिक स्पटना नै आंनिया वाइफना बैयाव जिरायदों रोदाबनो लोगोफोरनो रोदाब जाखावनोसै आले बर' ओंखाम फैबाय मोनफैयाखै ओरैनो बे गोबांखा रायजोखाना गिर्जानि गामिनि फैखादों जोंना सफैबाय नै लोगोफोर दायो बेदर दालि लाब्रा नै जागासिनोसै बयबो नै जालाबाय ज' लोगोफोर जों दायो ओंखाम जाखांबाय ओमफ्रायहाय मिथापान जानो थांनो नागिरदों नै मिथापान बुरि जानो बै थिङाव नै एक्सपर्टिंहाय मिथापान फाननो एसे थाङो माबा फिसफुलाव बिसिनिया रेडिमेड संना लाग्राफोरना आइफवारि पिकनिक स्पट मानसि दाबो दिनै खय थारिख 9 थारिखसिमावबो बारा गैथिया नङा ओरैबायदि मानसि मिथापान ओंखाम जाखानो हानलायथाय गयङाला मिथापान जायाला थांगासिनो ओंखारनोसै आबै माखिने उन्दैफोर गेलेग्रा नै मोनसे जानाय बैयाव दाख्लै जादोंमोन ओइ एखे जानायलै बैयो रोंनायना रों ओइ ओंखारगौ ओइ मोनसे आंखौ नै एक्सप'आ लोगोफोर ओइलाय बाप थेंगोना गारि गाखोनाया नै मिथापान जानोलै जानोसै गरायफोर गेलेग्रा गराय गारिबो दं मालि जोंनिया गारियाव नै वाव फिसा जा ओरै दा हनै मारै दा हरलाय
लोगोफोर नै दायो जोङो न'आव सफैबाय ओमफ्राय बिराद मेंबाय नै फाफ्लि साजोब्बाय बानाया स्कुटि गंसेयावनो साब्रै गाहाम जाबनाय नालाय ओमफ्रायो बानाया बेबायदि बिराद सायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दिनै गामिनि रायजो राजाखौनो होननांसिगोन सानडे स्कुलनि माने रायजो राजा गासिबो बिमा बिफा गासिबो थांजोबखाबाय नालाय ओमफ्राय बिराद हेपि मोनबाय आरोना बोसोराव बेफोरबायदिनो रंजा बाजा जयै जालायनो मोनबा बिराद गोजोननाय मोनसिनो आरोना लोगोफोर एसेबाबो ओंखामा खहाबसिनो आरोना स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन बाय बाय